सेंग्रा सिख्लानि मोसानायाव दसे थांदोंमोन आरोना बिसोरखौबो भिडिअ लानो गोनां जायो नालाय बिबोनांफोरा जोंखौबो भिडिअ ला होनो नालाय बेखायनो माने दसे इसोरजोंबो टाइम पास खालामबाय आरोना ओमफ्राय गथ'फोरा खम माने सोरबा ओंखारनो हायाखै मा होननो ना माने देग्लाय बहुत माने दुरबल बायदि नुदों आरोना सेंग्रा सिख्लाखौबो माबा मा जादोंथाय मिथिया आरोना माला आया सिला सिब्बाय हा थाङा ओइ अबेनिफ्राय मोसाबोखोथाय दसे बोराय बुरिजों थांफिनथ'नोसैलाय जोंनाथ' बोराय बुरिजोंसो ओंखारखानांगौ नालाय हा इसोरखौबो भिडिअ लादों जोंनि 2 नं लग्लुं गामिनि मोसाग्रा इउटुबारा दसे सेंग्रा सिख्लाजों टाइम पास खालामबाय हा मबाइला नोंना माबा जानांगौमोन ओंहाय आइफन जानांगौमोन ना आइफन जाबा ओरैबायदि स्रां नुगौमोन र' आइफन बायथारनोसै आइफन बारा गोबाव गैला बोसोरसेल'नोसै हा नै जोंहा आफिया मोसानो मोनाखै मानि थाखाय गथ'खायसोखाय गथ'आ खायसे नङा मोसानो बाखायो ओइनो जोंहा मादैमोना थियारि जागासिनो दं ओमफ्राय जोंहा ददेया बैसागुआव ओंखारिखाय मोजां मोनाखै आरोना जोंहा नै बिजावजालि गासिबो इथिं बिखुनजो जायो दै नोंखौ जोंहा नै बे आफिनि बे फेसबुक दंखायो सुमिता सोरगोयारि ओमफ्राय बैनाबो दंखायो पुर्निमा गयारि दं खोमा ना फेसबुकआव नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना जोंहा माने ओइ सेंग्रा सिख्लाया मोसादों नालाय बेयाव दसे थांदोंमोन आरो दा बोराय बुरिजों सन्देरहैनोसैलाय आंना नै फिसौआ नै खोमसि नुदोंहाय नै फिसौबो मोनबाय मोजां मोनदोंना मोनाखै देग्लाय मोजां मोनदोंना मोनाखै दे बारा मासै एबार गोगोम जासिगोन ना आं फैबाय नालाय गोगोम जासिगोन दे गोगोम जासिगोन जोंहा बेवाइनि न'आव आरोना नै lần này thà này lỡ ra mà Vedana
Singarfora. Mojangan deh. Ya, Lwgwfwr apa tangga Lwgwfwr?